Action! Hi everyone, नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। लोगोफोर जोंहा माने खोथिया फुदोंमोन आरोना बेवहायनो ओमफ्राय आखा मुथा हिसाब फुदों ओमफ्राय दायो सा लोंदो आरो सा लोंग्राफ्रा नै लोंगासिनो दं नै हामफेया माबा सौराय फिथा रानदों এটা লবি नै চক্রাটা ইয়ার একটু 16 নম্বরকের গামবুড়া লাগে ওটা 10 জন মাইকি আহে বলে না नै दायो राइस बियार खायासे एन्टे या लाल खायासे होद केला बिसिना खाबि दै नले जाबो नवारिब घरत लाल खायासे सबे या माने सा लोंदो आरोना दायो सा होदों साजों लोगोसे नै माइब्रा ओंखाम एटु कि कय नाजाने कि कय एटु बरा चाउलर कि बरा चाउल भात भात र हामफेया रानदो आरोना हामफेया र जानाय नां थावना थावा आंबो माने राइस बियारखौ लोंसै आरो एसे पहले जमाना गया अभी दूसरा जमाना है आं खोथिया फुवाखै मय खोथिया उठानाय आरो हलियाव खाम मावा दाङा जानायावबा थाखो आयौ मा खरा है बहुत खरा है Yore. Ini bisa pergi sana lagi kasih. Ya bora saulor atha. Stop by kodise. सा लोंगासिनो बिथांमोना दाथ' हारसा रोंखाया रोङिखौलाय मानोथो लाबाय थादों आयौ आखिथिंसो जाबावबाय ओमफ्राय साबोनबो सुबावा रायजोफोर साबोनसो लोंनांगौ साबोनजों सुबावासो खिखांनानै खिथोहो माबाखौ खिथो माबा आरोना खिखांनानै आखाइखौ साबोनजों सुवाखै नोंनि